नै सटेनि अभार ब्रिज आइलै नै सटे गाखोजायो ना गाखोजाला अभार ब्रिजआव गाखोजायो ना गाखोजाया गाखोजायो आय' ओइ सटे माथो मावग्लुंजोबोलै हा बायस'आबानो जाबायलै खेला गेजेराव मान फिसा फिसा जाबाय हमग्रा गैबावलासै गुरजोब्बाय malah humalasin tabi na yun nila Ba't ya? Atra Sote mahal angin iku Maham gak? Cikang na ubiyo cikang Sote ni kau mau cikang oh Ngkardi nengi bercikang narna udah Nih Nuh Gila, iku lah bakal mau jab jagan dak. Iku lah bakal mau jab jagan dak. Garo gunjana cinjeni. Serani bate be. Tiga garo gunjana lagi putih je. Lagi dingde. Jangan lagi cara bilah higanya tu mau bilah ni. Garo banget. Cuma dia kayak gini. Ek garo negaro.
गार' बुंजा खिफि बेन्दों इलाइ खिफि बेन्दों इलाइनि खिथि उनाव दङ इलाइ भाजि जामारनांगोन बेखौ लांफैनांगौ र' इयाव दोङो दंफां गिदिरानो सथियालाय बिया जासिगोन नामालै एसां बन माबादों माला लायगोन सथिया मानिफ्राय लाबोगोन नाम खिथाजाया मा नाम खिथादोब्रा हा सुइटा महानि बबे डायमन्डनिलै हरिसिंगानि माला लाबोमारगोन नायलांगोन बिलो आरोना दोनसै नायनायगारा इथिं दङ आरो बन लांफैदों लोगोफोर भिडिअखौ बिसिङावनो दोनथ'नाय जासिगोन